Tangsulhara Demsara Kotusara constituency ni Shanaya Kamio Klaizaka Nokla Kutumpanda Abandarim Pising Tinu BJP Board President Bishiram Riyang BJP Botolia Karate Pramotha Botani Banaromka Boduli Banaya Frebono Lamsak Shogun Harga candidate Tirendra Deburma Edisi Songbarin Sigang Hainu Hai BJP Botolia Karate Pramotha Botani Banaromka BJP Vice President Bishiram Riyang Jongbarin Sigang Zodo Tongkurang Bodolno Shakshani Bodolno Korak Klainani Bagai Habo Onkorsak 2018와 졸업 발당에 저도는 좀 BJP खाइनायनि बर' कमिटि रok जों रायलायो जों 졸업 발당नो थांखा हिनबा जों आफ्रोखौ साबो जोंनि कमिटिनि बर'रो आंनि ओ समयनो रायखायसा जर्मं खाबुरो ओंखाय जोंनि आंलाय अक्राराव बोर्ड प्रेसिडेन्टआव साबो BJP नि निनुबो सानो जल पाल्टाइसे फासिनायखा दवाखन फाइदि बुस्ता बेजांया नै सालाय आनिबो सानो जल पाल्टाइने फारिलो आंनो थके थके एकदम पुरा आगेले आनी अनेकटा आं उनको गरीब बरकसे गरीब बेर हिना आं बरकनि BJP पार्टी थंथाने प्राय 10 বছর ওয়েট खाखा एरपरे 8 বছর आपसुक वेट खायो आनी गान्टी नक पर्यन्त गुरेखा ताबो BJP थंथे थंथे आमी जोंनि महाराजानो आं नायखा बिनि तंमुं बिनि जामुं जोंनि देमसरा कुचुसरा जोंनि सार बनबो तंमुं जामुं आं थैखै नेट खुलावै नायबा बर' आं थांयाले आं बासिगला जोंनि गंबारानि जे सामुं थांनाय बरकनि अनेकटा आं बेले बेलेखै हामबाय याफारो ओंखाय आंनि जे BJP बान्दा प्रमोद प्रेसिडेन्ट आं दङ कुनो आंनि बरक फेसिलिटी 8-9 বছর मुसारि माव कुरै हिनबा थाइसिं ओ जोंनि मामा लालमैया साम बेनि अनेकटा गाव गाहामखा निनि एकाउन्ट तुबदि निनि पाट्टा जेरस खेतुबदि नि रेशन कार्ड जेरस खेतुबदि नुनो पशुपालन लोन दिनाय नुनो अंको पुननि लोन दिनाय नै बरक आनो साथे साथे बर पुन माननाय बर सस बर बेन खालि आनो सा साजा मानफ्रुखाय अबनि कारण सर आं आपने सुनो जॉइनिंग खायफैजाखा सर आं असुकनको जों दिनरो जोंनि सानाया पाराकतरो जों नखला पान्दा खालायखा लखा पान्दा खालायमानि परे जोंनि ताकुक बिसिराम रियां बो आगि भारतीय जुमला पार्टी दिंगामु भारतीय जनता पार्टी नि पृष्ठा प्रमुख तंगमानि बो बिनि फेमिली कायसा तिनि बुवाग्रानि थानसानि याप्रे देखा ताइ बबो ताबु हाताइ दफानि बागै सामुं खायनाय नै सुमाय तांखा ताइ चुंबनो बुवाग्रानि मुंबाय यासा गयना हालायखा हामबाय ताइ अरो लगिउ थंगो यासा खानिवो जिनि ओ सेक्रेटारि एडिसि विलेज चेयरमैन जिनि चन्द्रजय रियां ताइ जत जिनि युट्रक जिनि लिडार तंबायु जों जतनो बनो खाबाय खुबाय लामजुगना हालायखा हामबाय Bureau Report Chini Khorang इस अक्षय तृतीया स्वर्ण कमल लाया है स्वर्णाक्षया ऑफर 14 अप्रैल से 2 मई तक पाइए डायमंड ज्वेलरी पर 100% मेकिंग चार्ज ऑफ और गोल्ड ज्वेलरी पर 30% मेकिंग चार्ज ऑफ। हर खरीदारी पर अश्योर्ड गिफ्ट्स, साथ ही जीतिए 2 गोल्ड नेकलेसेस, 11 गोल्ड कॉइन्स या 5 डायमंड रिंग्स लकी ड्रॉ में और अपना पुराना सोना बदलिए पूरी कीमत पर। आज ही विजिट करें स्वर्ण कमल ज्वेलरी, अगरतला, उदयपुर और धर्मनगर। TNC अप्लाई।